Mwdwmfru Jahamalai Ikha klap klap men Hello logoफोर Dian family pelakang नोंथांमोननि गासैखौबो बरायनाय जाबाय आरोखि अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो बिसोरना एवदों Okha này bro. ना एवदों ना Bisau na lagi na sini. gisau We are Daimari, Fwisaya cuma kenapa? Fwisaya gue di mana? Oi! वापस रख उसे। Kamu nak kembali? Kerja. Oi, Bener lah kerja juga. Kamu jangan. Okha Aodwng guys logoफोर नै जोंनियाव अखा हादों तेवरेव मा जागोन सान्दुंबो दोङा मोजांबो हाया सैमा सुनाय बायदि हासुगासिनो नै अखाया आं दुगैनांगौआ मा जागोनलै दिनै दा मोनायाव हा साखि लगायनांगौ दिनै गरम दै होनांगोनलै Okha yang mana gurung di? गरम मोनाखै इयाव Anda di sini juga. आरो बनखौ सिङाव न' सिङाव सुना दोनाखैनो मा Anu masih. बनखौ न' सिङाव सुना दोनाखै Yang sebelah sini deh, yang sebelah mana? Yang makanan ada. माजों संगोन ओंखाम दा Iya, merah dong. मेरला होगोन रांखौ नोंनाव दांनो ओंखाम मैगं Kamu nanti udah hoi semua. मोनगोन दैज्लाङाव मोनाखैनो दैज्लाङाव मोनगोन Nwi Agwi Mwdwmfru Jahamalai Ikha klap klap men lai lai nai